लाख लाख आसामनि आइजो आरो लाइमोनफोरनि थाखाय आसाम सरकारा मोजां खौरां लानानै फैदों। थाबैनो लाइमोनफोरनो सरकारि साख्रि, आइजोफोरनो अरुणोदय आसनि रेशन कार्ड 10,000 रां 5 लाख रां होगोन आसाम सरकारा। मोनसेनि उनाव मोनसे गिदिर फोसावथाय आसाम गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि। दानिया फैदो बिथाङा मा फोसावथाय होदों नोंथांमोननि सेराव बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों। आइजोफोरनि 50,000 रां माइक्र' फाइनान्सआव लन लानाय रांखौ आसाम सरकारा सुख'गोन। नंगौ, आइजोफोरनि माइक्र' फाइनान्सआव लन लानायखौ आसाम सरकारा सुख'गोन। लाख लाख मुलाम्फागिरिफोरा दिसेम्बर दानाव गोदानै रेशन कार्ड मोनगोन। लाख लाख मुलाम्फागिरिया गोदानै रेशन कार्ड मोनगोन दिसेम्बराव। बेनि उनाव आइजोफोरनो गोदानै अरुणोदय आसनि होबावगोन। आइजोफोरनो गोदानै रेशन अरुणोदय होनो थांगासिनो दङ आसाम सरकारा। लाइमोनफोरनि थाखाय 2 लाख आरो 5 लाख रांनि एप्लाइखौ आसाम सरकारा लागासिनो दं। लाइमोनफोरनि थाखाय 2 लाख 5 लाख एप्लाइखौ लागासिनो दं आसाम सरकारा। आसामनि गासै लाइमोनफोरखौ बे 2 लाख आरो 5 लाख रांनि थाखाय एप्लाइ खालामनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खावलायदों। नंगौ, आसामनि गोबां लाइमोनफोरखौ 2 लाख 5 लाखनि थाखाय एप्लाइ खालामनो हिमन्त बिश्व शर्माया खावलायदों। 10,000 रां होगोन आसाम सरकारा सेल्फ हेल्प ग्रुपनि साफ्रोमबो आइजोफोरनो। नंगौ, 10,000 रां होगोन सेल्फ हेल्प ग्रुपनि साफ्रोमबो आइजोफोरनो। 10,000 रां मोननो थाखाय नभेम्बर दानाव आर'ज बिलाइखौ 10,000 रां मोननो थाखाय नभेम्बर दानाव आर'ज बिलाइखौ होगोन आसाम सरकारा। साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखायबो गेदेर खौरां फोसावदों आसाम सरकारा। साख्रि नागिरग्रा गोबां लाइमोनफोरनि थाखायबो गेदेर खौरां फोसावदों आसाम सरकारा। 7 अक्ट'बराव 5,000 आसाम पुलिसनि साख्रि ओंखारगोन। 7 अक्ट'बराव 5,000 आसाम पुलिसनि साख्रि ओंखारगोन। साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरखौ थियारि जानानै थानो थाखाय खावलायदों गिबि मन्त्रि बिथाङा। साख्रि नागिरग्रा गोबां लाइमोनफोरखौ थियारि जानानै थानो थाखाय खावलायदों गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया। अक्ट'बर दाननि 11 आरो 12 खालाराव लाख लाख आइजोफोरा अरुणोदय आसनि मोननो हागोन। अक्ट'बर दाननि 11-12 अक्ट'बराव लाख लाख सुबुंफोरा अरुणोदय मोननो हागोन। अक्ट'बर दाननि 16 खालाराव आइजोफोरा माइक्र' फाइनान्सनि NOC खौ आबुङै मोनफुंजोबगोन। नंगौ, अक्ट'बर दाननि 16 खालाराव NOS खौ आबुङै मोनफुंजोबगोन। बेफोर सुबिदाखौ गासिबो मोनफुंजोबगोन होनना बुंदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। गोबां सुबिदाफोरखौ मोनफुंजोबनो हागोन होनदों आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया। नंगौ, बे समाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गोदान आसनि नोंथांमोननो लाबोनानै होफैबाय। लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो क'क्राझारनि दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। 5 लिटार पेट्रल फ्रि, 2 हेलमेट फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6000399187 8822 018193 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।